हेलो लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना नैबे आपडेटआनो जागोन सासे उन्दै हिनजावसा बा सिख्लासा आरोना क्लास 9 आव फरायनाय सासे सिख्लानियाव माने सोमोनांथावै माने भुत हाबदों आरोना सैतान हाबदों दा बिनि माखासे आपडेट आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखागौ जोंनि गोदो गोदाय आबै आबौमोननिफ्रायनो माखासे भुत प्रेत होननाय बुस्थुखौ फोथायबोबाय थायो आरो दिनैसिमबो साफा जानै जोंनि गेजेराव बा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बर' रायजो राजाफोरनि गेजेरावबो माने बेफोरबायदि फोथायनाया दंबाय थायो आरोना नाथाय सम सम ओरैबायदि माखासे जाथायफोरखौ नुयो जे बा माखासे थासारिफोरखौ नुयो सोरबा आंगो लोगोआ बा सोरबा गोसथोलायनाया सोरबा सेंग्राया थैयोब्ला सोरबा सिख्लाया थैयोब्ला बेफोरबायदि अबथिरा जानानै थैयोब्ला बै सिख्लानियाव बै थैनायनि आत्माया हाबनानै बेखौ उफुद्रु खालामनाय बा बिनि रावजों बिनि महर लानानै महरखौ लायाब्लाबो बिनि आवाज बिनि रायज्लायनाय बायदि रायज्लायनानै थारमाने बेफोरबायदि गोबां माने गिथावना बाथ्राफोरखौ रायज्लायो बेफोरबायदिखौ माने नुनो मोनो आरो बेफोरबायदि जाथाया सम सम गोबां जायगाफ्राव जायो नामाथाय दा जाय नंमारगौना नंमारा बेसेबां सैथो बेसेबां गनायजाथाव बेसेबां गनायजायो आं बेखौथ' बांद्राय बुंनो थाङाखै आं बेबायदि जाथायखौ आंनि ओनसोलावबो नुदों नुनायालाय सानैसो आं नुबाय दा बेफोरबायदिया माने रियेल जादों आरोना थेवब्लाबो दिनै गाबोननि मुगायाव बांद्राय फोथायजाथावबो बा बांद्राय फोथायजाथावाबो आरोना दा बेफोरबायदिखौ साननो थाङोब्ला माने गोबाङानो दिनै गाबोन साइन्टिफिक्स मथेथ' बेफोरखौ फोथायला बा जोंनि दानि जे स्टेसन बेफोरखौ माने गोदान मुगा हिसाबै दा बेफोरखौ बांद्राय फोथायला आरो थेवब्लाबो लोगोफोर नैबे सासे सिख्ला जाय सिख्लाया भुत हाबजादों बैनि सायाव बोरै होखारखो बे सिख्लानि मोदोमाव हाबनाय भुतखौ माबायदि होखारखौ बा मोदायखौ सैतानखौ माबायदि होखारखौ नोंथांमोना नायनानै ला आरो माबायदि जादों बे गासैबो नुथायखौ नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नुगोन नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै ला बिनि उनाव बे जाय आइजोआ बेफोरबायदि जादों बिनि माखासे थं एड्रेसफोरखौ आं होगोन आरो बेसेबां थाखोआव फरायो आं नोंथांमोननो फोरमायगोन आं माने देरसिन मोदैसो एसे मावदों एसे दङ आं माने देरसिनसो ओइ बबा नोंखौ बोनबाय कमफिदों मोदोमफ्राय ओंखारलां गोख्रै ओंखारलां सोरनो माबा ओंखारलां सोरनोलाय सोरखौ ओंखारलां गोख्रै बुं फोरमाय नोंसोर मानो बुंनो बुं मानो फैदों बुं मानो फैदों ओंखारलांनो नागिरदों आं नोंनि देरसिन मोदाय नों जेबो नङा नों सासेबो नङा आंनि
पच्चे अहम अंग ह्रीं क्लीं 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 पच्चे बाथौ बाथौ बच्चे सिरबा थाइग्रा फंबाय सुबुं माबा मोनसे सिंग्रायाव फंबाय सुबुंनि खोथा सामोन अहम अंग ह्रीं क्लीं पच्चे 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 ओंखारलां ओंखारलां बेलेग नारे रायलायनो हानाय रायलायनो हायि ओमफ्राय रायलायनो हानाय जेननाय मानसिना बुरजा नामा बेलेग आखला बेलेग सासेया नैथि थायो सासेया बिदि जाबाय सासेया ओमफ्राय सासेया ओरै ओमफ्राय सासेयाहाय रायलायनो हायो मोजां आसिजों लानांगौ दङ हरगोन दे आंफोर अनो नागिरदों हाया अरनो हाया फनहरगासिनो गुमै आगोलावथ' जाफिनाखैमोन दाना जाफुंसार आगोलावथ' जाफेरथाराखैमोन ना जाफुंसारनाय रायलाय दिनैसो फार्स्ट एसे नायदो एबार हाबाय दा लोगो बिराद मेंगोन दे Musim bensin betul. Karau. थारैनो नोंथांमोना नुबाय माबायदि बेखौ माने नुयोब्लाथ' गोबां माने रियेल बायदि नुयो आरो जाथायफोरखौ ना दा बेसेबां गनायजाथाव बेसेबां गनायजायो आं बेखौथ' जेबो बुंनो थांला जास्ट नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदि दा बेफोरबायदिखौ नोंथांमोनाबो सोरबा सोरबा नुबाय जानांगौ बा सोरबा नुवाखै दा बेफोरबायदिखौ माने गोबां खोनायो आरो बेसेबां गनायजाथाव बेखौ बुंनो हाला दा बे जाथायानो जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि ओनसोलाव गामिया जादों आमलायगुरि होननानै बुंदों ओमफ्राय सिख्लाया जाहैदों क्लास 9 आव फरायदोंमोन आरो बे स्कुलाव फरायनाय मानसि आरो बिथांमोननि स्कुलाव थांनायनि जे बेबस्था माखासे राहाफ्राबो ओरैबायदि खस्थ'नो ओरैबायदि माने दै बाज्लायनानै थांनांगौ दा बेफोरबायदि माने अबस्था आरो गाज्रि अबस्था दा बेफोरबायदियावनो बेफोरबायदि सोमजियो माने माब्लाबा समाव बेफोरबायदि देहायारि जेंना जानाया गोबां सोमजियो आरोना बेखौ बांसिन हिनजावसा मानसिनाव बांसिन सिख्ला मानसिनाव जानायखौ नुनो मोनो आरोना थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो दा फोथायनाय फोथायै बेसेबां सैथो बेसेबां असैथो बेखौथ' नोंथांमोनानो बिजिरनानै मिथिसिगौ दा दिनै गाबोन बयबो बुजिनो हायो बयबो मिथिखायो बेखायनो नोंथांमोना नैबे ससे आपडेटखौ होबाय नोंथां